बर' हारिया मोनसे जारिमिन गोनां हारि आरो बे हारिखौ दिनै बुहुमाव मिथिगौ जे मोनसे आब्रुथि गोनां हारि। दिनै बे हारिनि जेनोखि समायना रमायना जेनोखि मोसानायफोरनि गेजेराव जोंनाथ' गासैबो माने मोसानायानो मोनसे माने ओंथि गोनां गोजा आरो गासैबो मोजांखा, गासैबो समायना रमायना। बे साबसिननि गेजेराव आरो मोनसे बागुरुम्बा मोसानाय, दिनै बेखौ माने मुलुग दरबाराव दिनै जोङो बेखौ खोन्थानो थांगासिनो दं। दिनै 10,000 मोसाखावरिया बेखौ मोसागोन। जोंनि माने बेवहाय दामजु लानानै जोंनि माने रिंगु दामसा बिथांमोनहा बेवहाय खाम, सिफुं, सेरजा, जथा बेजों दिनै माने रिंखांहोगोन। आरो बियो माने दिनै जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा। जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नाजानायाव, बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि गोथार गोसोजों जि खामानि मावनाय, जों दिनै बेवहाय माने बे मोसाखावरिफ्रा मोसागोन 10,000 मोनाबिलि समाव। आरो दिनै बुहुमनि सासे मुंदांखा दैदेनगिरि, जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेवहाय फैनानै बे गोथार हाबाफारिनि सासे साखि जानानै जोंनि हारिनि जि मोनसे मोसानाय बेखौ बुहुमाव गोसारनायनि मोनसे गोथां जारिमिन बिथाङा दिनै जालांगोन। बेनिफ्राय साबसिन आरो मा नांबावगौ? जोंनि हारियादि गोबां जौगाबाय, बेनि गेजेराव जोंनि मावनायफ्राबो थाबाय थागोन आरो बेबायदिनो जोङो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै जोंनि राव थुनलाइ, जोंनि हारिमु, जोंनि सिनायथि, जोंनि थामोनथा बेखौ जोङो अरायथा खालामनानै जों गालांनो थाखाय जों नाजाबाय थागोन। देग्लाय जुदि जोंहा मिजिं दं, मिजिंनि सायावनो थांनानै थायो। जिहेथु जोङो देग्लाय 10,000 बे जाबाय बागुरुम्बानि 10,000 मोसानाय, बे वर्ल्ड रेकर्ड बागुरुम्बानि। खिन्थु इतिमধ্যे जोंनि सायाव माने बिहु मोसानाय दंखायो, नाथाय जोंहा जोंनिखौनो जों खालामगोन। जोङो 10,000 मोसाबाय, बिनि सायाव जों बांसिन आरो उनावहाय बबे मोनसे मोसानायखौ खालामनो हायो, जोंहा बे जोंनि गोसो गोरबोआव हाबनानै दङ आरो बेखौ जों खालामगोन साननैसो उनाव।